खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 आगस्ट 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। लोगोसे गोबां मोजां खाबु फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखाय गोबां जिंगायाव गोग्लैगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन, बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, खहा जानो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, थार लोगोनि आंखाल जागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा अदेबानि देबोर नांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन,
गोबां मोजां मोजां खाबु फैगोन। कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनफिनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लोगो लेवाया बांसोगारगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ मेंनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा फैगोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा आरो गोबां हेंथा नुजागोन। अब्लाबो मावसोमोब्ला मोजां होननानै बुंजायो। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बयजोंबो मोजां मोनजागोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन। नाथाय सोरनिबा गोरोन्थियाव हाबफानानै जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। बेनि थाखाय सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन।
लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, जोबोर रमान्टिक जागोन, बयजोंबो गोरोबनो रोंगोन, सिगांनि बबेबा खामानिखौ मावफिननांनो हागौ। बेनिखायनो जोथोनै मावलांनाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1।